हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलाव बरायना लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै जोंहा दिनैनि भिडिअ'आ मानि सायाव जागोन नोंथांमोना भिडिअ'नि थाम्बनेल एन्ड टाइटेल नायनानै एसेब्लाबो मिन्थिखाबाय जानो हागौ जोंहा दिनैनि भिडिअ'आ जागोन एनएसपि स्कलारशिपनि सायावनो जागोन जोंहा फाइनालि दायो एनएसपि स्कलारशिपनि फैसाया दिनैबो खेनसेबाव हाबबाय दै जोंहा साननैसो सिगाङाव खेबसे हाबदोंमोन नङा होमबा जोंहा रिनिउवेल स्कलारशिप हाबदोंमोन दायो जोंहा फ्रेश स्कलारशिपनि फैसाया बयनावबो हाबबाय बेखौ सोर सोर मोनखो आरो सोर सोर मोनाखै मानि थाखाय मोनाखै आं नोंथांमोननो खोन्थागोन बेसेबां हाबखो सोरनाबाथ' मेसेज फैया नालाय बेंक एकाउन्टाव होनाय मबाइल नाम्बारा लिंक गैयाब्ला फैसा हाबनायनि मेसेज फैया सोर सोर मोनखो आरो सोर सोर मोनाखै आं गासैखौबो नोंथांमोननो नैबे भिडिअ'नि गेजेरजों खोन्थाजोबगोन नोंथांमोना भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बबे इयारनिखौ मोन्दों आं नोंथांमोननो बेखौबो खोन्थागोन नोंथांमोना नायबानो जाबाय दायो जोंहा फैसा हाबनायखौ नायनो थाखाय माबायदि नायगोन आं नोंथांमोननो खोन्थानोसै नैबे लिंकआव फैबानो जाबाय नैबे चेक खालामनायनि लिंकखौ आं नोंथांमोननो नैबे भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना चेक खालामनो थाखाय बे केटेगरिखौ एनएसपि होदो जा एनएसपिनि स्कलारशिपनि फैसाखौ नायगोन नालाय दानिया नैबेयाव नायदो नै भेलिडेसनखौ नायनानै खोन्थाग्रोनोसै नोंथांमोना नैयाव स्कलारशिपनि एप्लिकेसन आइडिखौ होदो दायो आङो स्कलारशिपनि आइडि आरो केपचा क'डखौबो थुखांबाय जेरै दं एरै थुबाय बिनि उनावहाय आं सार्चआव थुना होनोसै सार्च खालामखांनायनि उनावहाय बेबायदि ओंखारगोन नोंथांमोना नायबानो जाबाय स्कलारशिपनि आइडि थाबाय बेबायदि बेनिफिसियारि क'ड फैनाय जानांगोन आरो स्टेटासा बेबायदि जानांगोन आपडेट जानांगोन बेबायदि आपडेटेड जानाय बिथांमोनानो दायो स्कलारशिपनि फैसा बयनावबो हाबबाय जाय बिथांमोना रिजेक्टेड जानानै दङ रिजेक्टेड जानायफोराथ' दायो मोननाय नङा दे बयबो मोननाय नङा रिजेक्टेड जानायफोरना जाय बिथांमोना आपडेटेड जाना दं बिथांमोना मोनबाय दायो नैयावहाय नोंथांनि नाम थाबाय बिनि उनावहाय बिदि एप्रुभ जानाय थाजोबनांगोन आरोना बिदिब्लासो स्कलारशिपनि फैसाखौ मोनगोन बेबायदि आपडेट जानांगोन आरोना बयनाबो जाय बिथांमोना आपडेट जाबाय बिथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोनबाय रिजेक्टफोराथ' मोननाय नङा दे दानिया जोंहा पेमेन्टखौ चेक खालामनो थाखाय नैबे पेमेन्टआव थांफिनदो जोंहा नैबे पेमेन्टआव थांनानै जोंहा केपचा क'डखौ खेबसे थुफिननांगोन दे स्कलारशिपनि आइडिखौथ' नैयाव होखाबाय नालाय दानिया नोंथांमोना केपचा क'डखौ थुफिनदो नोंथांमोननि पेमेन्टआ बेसे हाबदों नोंथांमोननि स्कलारशिपनि पेमेन्टआ बेसेबां हाबदों बेयाव खोन्थासिगोन बबे बेंकआव हाबदों बेखौबो नुगोन दे नोंथांमोना आं खोन्थागोन दानिया सार्चआव थुबाय सार्च खालामखांनायनि उनावहाय बेबायदि ओंखारगोन नोंथांमोना नायदो नै स्कलारशिपनि एप्लिकेसन आइडिया बेयाव थाबाय नोंथांनि नाम थाबाय बेनिफिसियारि क'ड थाबाय बिनि उनावहाय जोंहा स्कलारशिपआ मामोन पस्ट मेट्रिक एसटि स्कलारशिप माने ट्राइबेलफोरनि स्कलारशिपमोन बियो बिनि उनावहाय नोंथांमोना बेयाव नायदो एकाउन्ट नाम्बारबो गैया बेंक नेम गैया आरो आइएफएससि क'डबो गैया जोंहा मायाव हाबखो जोंहा स्कलारशिपनि फैसाया आधार कार्ड लिंक गोनां बेंक एकाउन्टआव हाबबाय दै बयनावबो आधार कार्ड लिंक गोनां बेंक एकाउन्टआव हाबबाय जाय बिथांमोना आधार कार्डजों बेंकजों लिंक गैया बिथांमोना हाबनाय नङा दे दानिया नोंथांमोना स्कलारशिपनि एमाउन्टखौ बेयाव नायदो बेसेबां हाबदों जोंहा 30,200 देग्लाय जोंहा स्कलारशिपआ गोबां बुरजा हाबदों दे बयबो बुरजा मोननो हादों जोंहा दानिया बेयाव नायदो नै रिकुवेस्टेड जोंहा मोनसे रिकुवेस्ट खालामदोंमोन PFMSआ जोंहा बेयाव भेलिडेट जाबाय 3 जानुवारियावनो बेबो 3 जानुवारियावनो बेनि उनावहाय फान्डखौ एप्रुभ खालामबाय एजेन्सिया बेनि उनावहाय जोंहा PFMSनिफ्राय बेंकआवहाय ट्रेन्सफार हरबाय नालाय बेनि उनावहाय बेंकआवहाय रिसिभ खालामबाय बेंकआव रिसिभ खालामनाय लोगो लोगो जोंहा 4 जानुवारियाव रिसिभ खालामबाय नालाय जोंहा दिनै स्कलारशिपनि फैसाया बयनावबो हाबबाय दे नैयावहाय नोंथांमोना नुदों नैबेयावहाय नोंथांमोना नुदों नै पेमेन्ट पेन्डिं एट बेंक जोंहा बेंकआवहाय पेन्डिं जादों नालाय दायो बेबायदि स्टेटासखौ नुगोन दे अब्लाबो जोंहा स्कलारशिपनि फैसा हाबबाय जोंहा बेवहाय थाब आपडेट जायाखै दे जोंहा पेमेन्ट पेन्डिंब्लाबो जोंहा स्कलारशिपनि फैसाया बयनावबो हाबबाय दे जोंहा बे स्कलारशिपआ थांनाय बोसोरनिमोन दे थांनाय बोसोर फ्रेश स्कलारशिप एप्लाइ खालामनायमोन बियो दानिया आं नोंथांमोननो स्कलारशिपनि आइडि आरो पासवर्डजों लगइन खालामनानै बेबायदि खोन्थाफैनोसै नोंथांमोना बेयाव नायदो नै लगइन खालामनाय लोगो लोगो आं बेनि लिंकखौबो नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन दे नोंथांमोना थांनानै लगइन खालामनानै नायबानो जाबाय माबायदि स्टेटासआव दंमोन नोंथांमोना मानि थाखाय स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायासै नोंथांमोना नायदो नै बेवहाय नोंथांनि नाम थाबाय स्कलारशिपनि आइडि थाबाय जोंहा स्कलारशिपखौ मोननो थाखाय बेबायदि जानांगोन दे नै एप्लिकेसन सेन्ड टु PFMS फर पेमेन्ट बेबायदि जाब्लासो जोंहा स्कलारशिपनि फैसाखौ बयबो मोनगोन दे बेबायदि जानांगोन अब्लासो मोनगोन दानिया नायदो नै बेबायदि एस जाजोबनांगोन जोंहा स्टेट लेभेल भेरिफाइ जानांगोन इनस्टिट्युट लेभेल भेरिफाइ जानांगोन बेनि उनावहाय आदारफ्राबो भेरिफाइ जानांगोन बेनि उनावहाय नोंथांमोना नै बेखौ नायदो नै सेलेक्टेड जानांगोन जोंहा मेरिट लिस्टआबो सेलेक्टेड जानांगोन अब्लासो जोंहा स्कलारशिपनि फैसाखौ मोनगोन दे सेलेक्टेड जाब्लासो जाब्लासो नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नै स्कुलावबो भेरिफाइ जाबाय बेनि उनावहाय स्टेट लेभेलावबो भेरिफाइ जाबाय इनस्टिट्युट आरो स्टेट लेभेलावहाय भेरिफाइ जाथारनांगोन जोंहा स्कलारशिपखौ ओरैनो बानायनानै दोनबाय बेनि उनावहाय जोंहा चेकबो खालामा नालाय माने सोरनाबा रिजेक्टबो जाना थायो दे जाय बिथांमोना रिजेक्ट जाबाय बिथांमोना स्कलारशिपखौ मोननाय नङा दे सोरनाबा इनस्टिट्युट लेभेलाव रिजेक्ट जायो सोरनाबा स्टेट लेभेलावसो रिजेक्ट जाहैयो माने इनस्टिट्युट लेभेलाव भेरिफाइ जाखांनानै स्टेट लेभेलावसो रिजेक्ट जाहैयो बिथांमोना माने स्कलारशिपखौ मोननाय नङा रिजेक्ट जादोंब्ला जाय बिथांमोनानो प्रसेसआ गासिबो मोजाङै थांदों बिथांमोनानो स्कलारशिपखौ मोनदों दे जोंहा भेरिफाइ जाजोबनांगौ नालाय
जोंहा थांनाय बोसोरनिफ्राय जोंहा टकेन नाम्बार फैयासै दे स्कलारशिपआव जोंहा टकेन नाम्बार फैलायलायासै अब्लाबो जोंहा बेंकआव फैसाया हाबबाय बयनाबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय जाहाथे आं बेबायदिनो गोदान भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थानो हायो बयनिसिमबो थेंक इउ स' माच